खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आं बे मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय दा बे समाव आं नोंथांमोनजों सावरायनो थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय दासान्दि बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्टआव PMAYG न'नि थाखाय सार्भेया सोलिगासिनो दङ आरो बे सार्भेयाव नुजानाय माखासे प्रब्लेम्सफोरखौनो दा बे समाव जों बे भिडिअ गुवारै सावरायगोन जेरैहाय सार्भे लिस्ट पार्टि वाइसआवसो बे न'खौ मोनगोन नामा आरो लास्ट डेटआ माला लास्ट डेटआ बारायबाय नामा सोर बायदिया मोनगोन नोंथाङा जुदि आवगोल न' मोनबायब्ला दा मोनगोन ना मोनला बे गासैखौबो जों बे भिडिअ जों गुवारै सावरायगोन लोगोसे गिबियावनो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो माखासे गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय लोगोसेनो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे बयबो जायफोरा न' मोनाखै जायफोरा मोनथावगौ जाहाथे बिथांमोना न' मोननो हानाय बायदि गोबां मानसियानो सोंहरगासिनो दङ न'नि सार्भेनि लिस्टखौ अबाव मोनगोन होननानै रायजोफोर नोंथांमोना न'नि सार्भेनि लिस्टखौ गावबा गाव डेभेलपमेन्ट ब्लक अफिसावहाय मोननो हागोन बेजों लोगोसेनो नोंथांमोना गावबा गाव PCDCनि GRS आरो GPCनि आखायावबो बे लिस्टखौहाय मोनगोन जुदि गावबा गाव PCDC आवहाय सासे जुदि चेयारमेना दायो जुदि गठन जानायमोनब्ला चेयारमेनफोरनि आखायावबो थागौमोन नाथायब्ला दासिमहालागै गोदान गभर्नमेन्टआ चेयारमेन फसंथनाय जायोलाय सानै बेबायदि मोनसे PCDCनिफ्राय पार्टिनि मानसिखौ बिथांमोना सायख'नानै होदों बिनिखायनो नोंथांमोना बे न'नि लिस्टखौ बे पार्टिनि मेम्बारनि आखायावबो मोननो हागोन बेजों लोगोसेनो GRS आरो GPCनि आखायावबो मोनगोन दा बे समाव खोथाया जाबाय जाय सुबुंफोरा दा गोदान गभर्नमेन्टखौ सापर्ट खालामदों अनलि बेसोरल' बे न'खौ मोनगोन नामा एक्सुवेलि खोथाया बेबायदि नङा नोंथाङा जेके पार्टियावनो थाया नोंथाङा आमुक तामुक पार्टियाव थाया मानो बे PMAYG न' एबा बे सरकारि न'खौ नोंथाङा मोननांगौ जायफोर मोनथावथाव जायफोरा गोरिब जायफोरा आवगोलबो नोंथांमोना सरकारि न' मोनाखै बेसोर सुबुंफोरा बे PMAYG न'खौहाय मोननांगौ बियो सेन्ट्रेल फान्डसो बियो BTCनि फान्ड नङा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना जेखि पार्टियावनो थाया मानो जायफोरा गोरिब जायफोरा आवगोलबो न' मोनाखै नोंसोरो बे न'खौहाय मोनथारगोन बा मोनथारनांगौ सार्भे खालामनायनि लास्ट डेटआथ' मैयानोमोन नाथायब्ला गामि बा न'खर सार्भे खालामनाया जोबैलाय फैगौ 18 अक्ट'बरसिम डेटखौहाय बारायनाय जाबाय दा खोथाया जाबाय माखासे मानसिनि गोसोआव गोबां बिदि गुलुं गुजुं साननाय दङ सोर मोनगोन सोर बायदिया मोना बेफोरबायदि गोबां कुइसनफोर जानायखौ जोङो नुनो मोन्दों दा खोथाया जाबाय नोंथांनियाव जुदि पाक्का न' दङब्ला PMAYG न'खौहाय मोननाय नङा बेजों लोगोसेनो नोंथाङा जुदि थांनाय दिनफोराव बा आवगोल जुदि नोंथाङा जुदि PMAYG न' मोनबायब्ला बा नोंथांनि न'खराव जुदि बिदा फंबाय साथाम साब्रै बा नोंथांनि न'खराव गांसेल' जुदि जब कार्ड दङब्ला नोंथाङा बे न'खौहाय मोननाय नङा जुदिहाय नोंथाङा जुदि साथाम साब्रै बिदा फंबाय दङब्लाबो नोंथाङा जुदि बे जब कार्ड गांसेयावनो जुदि मेम्बारशिपखौ नोंथाङा जुदि सोबायब्ला नोंथाङा होमबानिया न' मोननाय नङा अलरेडि नोंथाङा मोनखाबाय होननानै सिस्टेमावहाय बेखौ श' खालामगोन बिनिखायनो नोंथांमोननि न'खराव जुदि बिदा फंबाय सानै साथाम दङब्ला जुदि जब कार्ड गांसेल'बा जुदि नोंथांमोना आरो बे जब कार्ड गांसेयाव नोंथांमोना जुदि मेम्बारशिपखौ सोआखैब्ला नोंथांमोना थाबैनो जब कार्डखौ नोंथांमोननि गावबा गावनि PCDCनि कम्पिउटार एसिस्टेन्टखौ लोगो हमनानै बानायना लादो आरो नोंथांमोना थांनाय दिनफोराव जुदि सार्भे खालामाखैब्लाबो गोनो गोथो बे उसुगुथु जानाङा थांनाय दिनफोराव बा आवगोल जाहानि न'खौहाय सार्भे खालामाखै बेनिखायनो जोंहा लिस्टआव नाम गैया जोंहा न' मोननाय नङा होननानै नोंथांमोना साननाङा नोंथांमोना आवगोल जुदि सार्भे खालामाखैब्लाबो नोंथांमोननि नामा दायो लिस्टआव गैयाब्लाबो नोंथांमोननिखौ जुदि दा नैबे समावहाय जुदि सार्भे खालामोब्लानो नोंथांमोना न'खौहाय मोननो हागोन आरो दा सार्भे खालामबाय थानाय लिस्टआव गैयाबाबो नोंथांमोननि नामखौहाय दा नैबे समावहाय एप्सआव बिदि एन्ट्रि खालामनानै गोदानै सार्भेयावहाय सोनो हानायनि बिदि अपसन दंखायो बिदिब्ला रायजोफोर जायफोर बेक्तिफोरा न' मोनथावगौ एबा दासिमबो बिथांनि न'खरावहाय सार्भे थाङाखै एबा लिस्ट गैया होननानै बुंदों नोंथांमोना थाबैनो गावबा गाव BDO अफिसाव बा ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानै BDO सारखौ लोगो हमदो आरो BDO सारा अब्लानो नोंथांमोननि न'खरावहाय GRS एबा GPC खौहाय थिनहरगोन मानोथो होनब्ला नै समा बारा गोबाव गैला 18 अक्ट'बरानो लास्ट डेट जुदि बे सरकारि न'खौ लानो सानोब्ला नोंथांनि आखायाव थानांगोन आधार कार्ड पान कार्ड आरो जब कार्ड बे मोनथाम डकुमेन्टसानो मेन्डेटरि बाखि डकुमेन्टसा गैथ'आबो जेबो नङा बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामदो जायफोरा न' मोनथावगौ जाहाथे बे बेक्तिफोरा न' मोननो हानाय बायदि बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै